बर' फिसाफोर जाम्बा गियानि सानैसो बर' फिसाफोर खिनिख्रुइबो मुगैथाव बिसोरनि आखुफोरा केन्सारनिख्रुइबो गिथावनासिन बिसोरनि सानथाइफोर गुबुननि खाथियाव दाउसा मावरिया बर'फोरा गावजों गावबा मोसा खोथायाल' गिदिर गिदिर खामानियावबा जेबो गैया सांग्रेमाया मोनायाव जोङो बर'फोरा नुनायखौल' सैथो सानो खुस्रा फैसाया सोदोब जायो बर'फोरना खोथायाल' गिदिर जायो सैमानि लानजाया थोंजों जाया बर' फिसाफोर जेब्लाबो खौसे जारोंला हांगारखौ गाइखेरजों सुब्लाबो गुफुर जाया बिसोरनि खुगानिफ्राय मोजां सोदोब ओंखारा खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।